जिंदाबाद UPPL जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 UP ब्रह्म जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 रवींद्र नाथ जिंदाबाद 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 UPPL নেতা বলিতে কেহে কয় নানা ভাষা ধর্ম আৰু বৰ্ণ জাতি অধিকাৰ ত্যাগ কৰে দিব আনি সলনি ঢৌ আহিলে পাৰ পৰিৱৰ্তন দৰকাৰ UPPL চৰকাৰ পৰিৱৰ্তন দৰকাৰ प्रमोद बर' जाहैबाय सिगां समाव आङो 17 बोसोर BPFनिनो मेम्बार मावबोदोंमोन ओमफ्राय बेवहाय गोबांथार माखासे जोंनि सिगांनि VCDC लेभेलनिफ्राय लानानै बिसोरनि खामानि मावबोनायफ्रा बारा थिग जाबोआखै बे हिसाबै आङो दुखित आं बेक्तिगत मोनाखै गामि खाथि खालानि रायजो राजाफ्राबो मोननो हायाखै माखासे बुस्थुखौ बेनि थाखाय आं दुखित आंबो होजोबनो हायाखै ओरैनिफ्राय हरबासो आं होनो हायो नालाय नैबे बुस्थुनि थाखाय आं दुखु मोननानै आं दिनैनि बे गोदानै नुजाफैनाय UPPL प्रग्रामाव जयेनिं जानाय जादों। खयजन जादों गासै जोंनाव 40 जन दा बर्थमाननिखौथ' जों नुनो मोन्दों माने जोंनि नैबे थांलाय फैलाय लामा बे बुस्थुआवनो बिथांमोननि आखाइजों मावजानाय जादों आरोखि सिगांनिखौ आं बारा माबाबोआखै मोनदांबोआखै बिराद एसे बोरैबा दानख्लाय गावसिनि पकेटावल' बेफोर खालामनाय जादों।